तुम क्या मिला क्या नहीं मिला सब कुछ मिला है प्रमिला रानी बाइदो फिर भी बाप रे बाप पॉलिटिकल का संख्रि सरकारनि संख्रिखौ जाथारनांबावगौहाय लास होलाबावनांगौहाय होननानै नाजाबाय नै बेबायदि जायो नामा नोङो दा इमा माबा मोनमोन ब्रह्म बिथाङा पर्बजरानि माबेनिफ्राय फैनाय इएम बियो बेनो एमएलए खौ नांबावगौ एमएलए मोनखांनायनि उनाव आंनो एमपि नांगौ आरे बाबा नों आब' प्रमिलाखौनो नायदो नोङो आं गेलेलाहाय आं बुरिबायहाय नै बोथोर जानाय लोगो लोगो फिर ज' जाफिनबाय आरे बाप रे बाप माने गोख्रोङै खामानि मावनायखौ आराम्भ जानाय नुनो मोनदों मा बुंगोन नोंथाङा जिहेतु दोलोनि स्पिकार जोङो दासिमावथ' फ्राय सानफ्रामबो मैयाबो मोनब्रै प्रग्राम जादों जोंहा बनरगावआवबो जादों बेनिफ्राय क'क्राझार सेन्ट्रेल अफिसाव इउथनि जादों आरो सिम्बोरगावआवबो जादों दा बे हिसाबै जोङो फ्राय रेस्ट गैया गियार आप खालामनायाव दङ ओरैनो जनाल हिसाबै जोङो राननानै हरदों आरो दा एसेमब्लि वाइज जोंहा ओरै गसाइगाव आरो पर्बतजरा बे मोननैखौ मोनसे जन खालामना होदों बेनिफ्राय दतमा क'क्राझार आरो बावखुंग्रि बे मोनथामखौ मोनसे जन खालामना होदों आरो जन हिसाबै जोङो बिदिनो एलएसि हिसाबै लिडारफोर राननो हादों भाइस प्रेसिडेन्टफोरखौ जोङो इनचार्ज होदों सेक्रेटारिफोरखौ क' इनचार्ज होदों दा बे हिसाबै जोंनि फैबाय थानाय बिधान सभानि बिसायख'थिनि लाहार फाहारा जाबाय थादों आरो एके नो डाउट वी आर आपफ्रन्ट विथ द हाई स्पिरिट माबायदि सानदों एबार बिसायख'थिखौ इउपिपिएलआ जिहेतु माबायदि गेलेगोन जिहेतु बिटिसिआवनो एबार 15टा सिट जिहेतु दङ माबायदि गेलेगोन सानदों 15टा सिटआव दासिमबोथ' जोंहा आगुनि बिटिसि सिएम प्रमद बर' बिथाङा होनबाय थादों जे 15टायाव जोङो 15टाबो गेलेगोन आरो बोरैबि बक'आव जुदि लाहार फाहारा थिग जायोबा जोङो बक'आवबो होनो बियन्ड बिटिआर बे प्रसेसटायावबो दंबाय थायो जोङो बक'आव डिस्ट्रिक्ट कमिटिखौबो दाना होखाबाय बे हिसाबै 15टाया सियरथार आरो खोथा बाथ्रा आरो लाहार फाहारा मिलायोबा जोङो बक'आवबो होगोन दा 15टायाव जोङो केन्डिडेटफोरखौ होथ'वाखैब्लाबो फ्राय मोनफ्रोमबो समस्थियाव सानै साथाम साब्रै साबा बेबायदि केन्डिडेटफोर रेडि दंखायो बे हिसाबै जोंहा प्रब्लेम गैया बेस्ट अफ द बेस्ट केन्डिडेट जोंनि लाइमोनफोर लुबैनाय केन्डिडेट रायजो राजा लुबैनाय केन्डिडेटखौ जोङो होगोन आरो जोङो मोनसे खोथाखौ जोङो गोसोआव लादों बिपिएफनि बायदि जोङो सासे इएमआनो एमएलएबो जानांगौ सासे एमएलएआनो इएमबो जानांगौ जोङो थांनाय काउन्सिल इलेक्सनाव जि भुल मावदों जों बेखौ रिपिट खालामा एखे फ्रेश सिटिं एमएलएफोर आरो बिनिफ्राय जायफ्रा जेबो माबा एमपि बिबान गैया माबा माबि बिबान गैया जों बिसोरखौ एबारनि बिधान सभायाव केन्डिडेट हिसाबै फाथिनो नाजादों बेयो सिफ जानायनि उनाव बा 100 जौखोन्दो बिथांमोना देरहानायनि उनाव बिपिएफखौ खोब सापर्ट होनायखौ नुनो मोनदों रायजो आं दहाय होनखादोंना मोननै रोखोमनि रायजो राजा थायो माखासे रायजो राजाफ्रा एखेबारे फागुन बारनि जिगाब उरायलाबायनायफोरनि उरायफायो जायजों गभर्नमेन्ट जायो बेजोंनो खारफायो थाइसे थाइनै मोनगोन बायदिसिना खामानि मोनगोन बावहाय बे दोहौआ जाफाखायो आरो जायहा खैफोदनि समाव नाव गोबायाव गाखोनानै दैयाव हाबनाय नावनि दैखौ सारग्रा आरो पार्टिखौ बोखांग्रा बिसोरसो अरिजिनेल पार्टि जायो आं होनो बिपिएफआ मा प्रब्लेम दङ एक नाम्बार बिपिएफनि दानि जे केन्डिडेट लिस्टखौ नोंथांमोना नाय गसाइगाव मृत्युन्जय सोर सिटिं इएम उदालगुरियाव रिहन दैमारि सोर सिटिं इएम पर्बतजरायाव केन्डिडेटआ सोर मोनमोन ब्रह्म सोर सिटिं इएम दा बेनो बिपिएफनि निथि आं सिगाङावबो रायबाय थाखाजों जे नोंथांमोना बिएलटि महरै आन्दलन खालामबोबाय डिभाइड आसाम 50-50 होनबोबाय हाजार जोंनि लाइमोनफ्रा जिउ गारनांबाय इएम जानायाल' इएम जाबाय थानो मोनगोन नामा इएम जानायानो एमएलए जानो मोनगोन नामा एमएलए जानायाल' एमएलए जाबाय थानो मोनो नामा एमपि जानायानो एमपि जानो थांबाय आं बे इउपिपिएल आरो बिपिएफनि खोथा फैया बाहाय आं मोननैखौबो रायदों खारन आंनि मथेबा जोंनि लाइमोनफोरखौ जोङो सुबिदा होनांगौ आरो मा सासे एमएलएआ सासे इएम बा एमसिएलएआ 10 बोसोरनि बारा पलिटिक्सआव आंनि मथे केन्डिडेट मोना दिनैनि थारिखआव आंनि डिजाइन सोलियोबा आङो रावनोबो खननैनि बारा टिकेट होनाय नङा खारन गोबां लाइमोनफोर दङ लेखा गोरों लाइमोन जायफ्रा साख्रि बाख्रिनि जेबो सानसां गैया आन्दलन दङ बिसिनि बिमा बिफा बिदा फंबाय सोरबा बुख्रुबजादों गाथ्रोबजादों सोरबा जिनाहारि खालामजादों जों बिसोरखौबोथ' नायनांगोन दा मोनमोन ब्रह्म बिथाङा पर्बतजरानि माबेनिफ्राय फैनाय इएम बियो बेनो एमएलएखौ नांबावगौ
MLA मोनखांनायनि उनाव आंनो MP नांगौ आरे बाबा नों आब' प्रमिलाखौनो नायदो नोङो आं गेलेलाहाय आं बुरिबायहाय नै बोथोर जानाय लोगो लोगो फिर जज जाफिनबाय अरे बाप रे बाप तुम क्या मिला क्या नहीं मिला सब कुछ मिला है प्रमिला रानी बाइदो फिर भी बाप रे बाप पलिटिकेल का संख्रि सरकारनि संख्रिखौ जाथारनांबावगौहाय लास होलाबावनांगौहाय होननानै नाजाबाय बेबायदि जायो नामा नोङो आन्दोलनकारि ग्रुपनिफ्राय उत्पन्न जानाय पार्टिफ्रा बेबायदि मालाबाबो जाया नाय एबाराव दाखालि जे 6टा जनगोष्ठीनि एगेन्स्टै जेबायदि जेन जेड ग्रुप फैदों बे जेन जेड लाइमोन यां ग्रुपफ्रा पार्टिखौ नायनाय नङा केन्डिडेटखौ नायगोन जायहा बिधान सभायाव एसेम्ब्लियाव थांनानै जाथिनि थाखाय हब्रानो हागोन खैफोदाव गसंगोन मैया दाखालि खैफोदाव सोर गसङा सोरबा इउटिउबार सोरबा हाउस वाइफ बिथांमोनासो ज्राव ज्राव बुंदों ज्राव ज्राव दोहौ लाबोदों दा बेखौ नायोब्ला एबारनि बिधान सभायाव पार्टिखौ नायनाय नङा बिथांमोना केन्डिडेटखौ नायगोन जे बिथांमोना हारिनि जानानै बुंनो हानाय नङा हागोन ना हाया दा बेखौ नायोबा बिपिएफआ एबार मेक्सिमाम 100आव 80% बिथांमोननि केन्डिडेटफ्रा गासिबो सिटिं इएम दा बिसोरनो सोर भट होनो ना बर'आनो भट होगोन ना बांगालानो भट होगोन आरो मुस्लिमाथ' बिथांमोनखौ बिजेपिजों दङ होनखादों दा मुस्लिमनि भटआबो गैयाब्ला बर'निबो भटआ गैयाबा सोरनि भटजों देरहागोन दे आंनि मथेथ' बिपिएफआ बे बाराव मोनब्रैनि बारा देरहाया क'क्राझाराव मोननै चिराङावथ' गैखाया बाक्सायाव मोनसे उदालगुरियाव मोनसे बेजोंनो बिथांमोना सन्थुष्ट जानांगोन गायसननायखौ नुनो मोनो कौटि कौटि थाखानि आरो मैयाबो मिनि सेक्रेटारियेट क'क्राझाराव बिथांमोना गायसनदों मा बुंगोन नोंथाङा ना प्रमद बर'आबोथ' बिराद गायसनबोदों बिराद मावबोदों प्रमद बर'आ मालाबाबो आं उमुक मावदों आं थुमुक मावदों होननानै लाया नोंथांमोना नाय बिटिआरआव थांनाय 5 बोसोर गभर्नमेन्टआव प्रमदनि मावनाय स्टाइला ओरैबायदि 2027आव अमित शाह होनबाय थादों आं नोंसिनि गोबां बर'नि दाबि दाबाखौ मावफुंनानै होगोन दा 200 बोसोर ब्रिटिशफोरनि दालांफ्रा जोरोमोन दाबोनो बिथांमोन गायसननाय दालांफ्रा दङ अट्टालिकाफ्रा दङ जों बेखौ बिदिखौबो नायनांगोनब्रा इमिडियेटलि बे नैबे इलेक्सनाव आं जेरैखिजाया देरहाथारगोन होननानै नोङो आदार सिला अन्थाइ खाम्बा गायसनलाबायबा जायाना दा प्रमद बर'नि बे 5 बोसोर गभर्नमेन्टआ जे बर' जाथिया बे बर' भुमियाव जाथि राव भाषा भाषी लानानै जे गोजोनै जों थांनानै थानांगोन बिथाङा बेनि आदार सिलाखौसो गायसनदोंमोन बेनि फाउन्डेसनखौ खालामदो रायजो राजाया बुजिस्लाबाखै रायजो राजानि माखासे कन्टेक्ट जाबाय इमिडियेट आं दिनै फैसा नांगौ दा नैबेवहाय एसे भुल बुजियाव प्रमदआ निस्सय जेनदों हाग्रामाया देरहादों दा हाग्रामानि माखासे मावनायफ्रा भबिष्यतनि नङा बिथाङा इमिडियेट कन्टेक्सखौ नायदों एबार इलेक्सनाव जेरैखिजाया देरहानांगोन नोङो होननायखौ नुवाखै होनबा नोङो आपना एसटि लागायना ना लागे फाग्ला बेबायदि होनजाबाय बे सावा खेला बुस्थु नामा नोङो एसटिया नोङो बे खादायाव लानानै जासिलाबायजायो नामा बैग्रि गोमोन फिथाइ गथ'फोरनो जासिनाय लारु हुरु मुला जासिनाय बायदि दा बिथांनि माखासे मावनायफ्रा खालि नैबे इलेक्सनाव बोरै देरहागोन आदिबासिनि भटखौ बोरै मोनगोन राजबंशिनि भटखौ बोरै मोनगोन मुस्लिमनि भटखौ थगाय थसि माबा बोरै मोनगोन बिदि नङा जोङो जोंनि रिभलुसनारि दावहारु लिडारफोरखौ जों एसे हेभि वाइट गोनां जाजानो लुबैदों खारन इयुन जोलैया बे जोंनि लिरनाय सल'फोरखौ फरायगोन ना इयुन जोलैया जासाय खालामगोन ना जे हाग्रामाया सासे ओरैबायदिमोन प्रमदआ सासे ओरैबायदिमोन दा बिथांमोनहा आं ओरै जाथारनांगौ आं हरै जाथारनांगौ बेफोरबायदि गाब्रायलायनाय नाजानायनिफ्राय जालदाब जुलदाब गानानै आं मोजाङै मावनो हानोसै बिनि उनावहाय इयुन जोलैया लाइमोनफ्रा माबायदि मावथोंसै दा जाय हक माखौ गायसनदों बे गायसननायफ्रा मोजां जाथों इयुन माबाया जाथों मिनि सेक्रेटारिया जाथों उमुक सेक्रेटारिया जाथों बेवहाय जेबो प्रब्लेम गैया खिन्थु जोंनि मावनायफ्रा इलेक्सन सेन्ट्रिक बिसायख'थि सेन्ट्रिक जानो नाङा आरो बियो लाइमोनफोरनि भबिष्यतनि जेबो उदाहरन थाया हाग्रामारि महिलारिया बिपिएफआ दायो एनडिए एलायन्सआव हाबबाय गुबुन फारसेजों इउपिपिएलआबो आवगायनिफ्रायनो दंखायो दा बे एलायन्सखौ बोरै लाखिगोन इउपिपिएलआ एलायन्सखौ लाखियैयाथ' बे एनडिएनिसो खोथा जोंथ' एलायन्सआ थाथारनांगौ होननानै बारा फाजायाखै प्रमद बर' बिथाङा होनबायसो एक्ला सोल' नितिजों जोंनि मोनफ्रोमबो सिडब्लिउसिनि मिटिंफ्राव जों बेखौनो रायलायदों जे जोंना वार्कारफ्रा नांगौ जायोब्ला बिजेपिनिफ्राय ओंखारबोदोसो होनबाय थादों 100आव 90%आ बुंदों जे बिजेपिनिफ्राय ओंखारबोदो बिसोरो गाद्दारि बिसोरो थगायो होननानैसो बुंबाय थादों खिन्थु बिजेपिया जोंखौ हगारा हमथाबाय थायो प्रमद बर'खौ एखमबा माबा हम मिनिस्टार अमित शाह लेंहरलाय
प्रमद बर'खौ एखमबा सोरबा RSS नि लिडार लेंहरनाय सोरबा उमुक लिडार लेंहरनानै दोनबाय थादों जे रथ' माबा मोनसे गेमा जागोन जोंनाथ' नितिया क्लियार 15था माबा कनस्टिटुयेन्सियाव UPPला एकला सोल' नितिजों दंबाय थायो आरो जों बेखौ मावबाय थादों जोङो थाङाखै NDजों एलायन्स जानांगौ होननानै सोरजोंबा एलायन्स जानांगौ होननानै बिथांमोनासो जोंखौ होनबाय थादों गले हमथा दा बेयो जोंनि थाखाय गोब्राब बाथ्रा नङा जायखिजाया समाव ओंखारबोनायनि समाव जेखि जाया समावनो नै माबाया 19आवनो लास्ट नङा होमबा एसेमब्लिया 19आव लास्ट ओइदिनखालिनो नायदो जोंनि MLA फोरा मा होननाय स्टार्ट खालामगोन जुदि एलायन्सआ मोजां थायोबा जों लुबैनाय बायदि जों हास्थायनाय बायदि जायोब्ला बे थाबाया नङाबा जों गोसो खुसि रायजो राजाखौ लानानै जोङो ND एलायन्सनिफ्राय ओंखारनानै एबाराव बिसायख'थिखौ फेर फाथिगोन आरो दा खोथाया ओरै जादों जे एलायन्सखौ लुबैदों खिन्थु मासिखौ नोंथांमोना हगारनो नागिराखै ना बे एलायन्स जाया जोङो UPPला दिनैनि थारिखआव 7था MLA दङ नङा होमबा जोंहा 2 MP दङ 7 जन मानि MCLAफोर दङ जोंलाय मानो ओरैनो माने गराय गांसो हादलाबायनांगौ जोङो फाग्ला बे एलायन्सनि खुनु नितियानो गैया जोङो मेक्सिमाम जोङो 6थासिम भटखौ लुबैदों मिनिमाम मोनबानि गाहायाव जों थाथ'वा आरो बेनि गेजेराव जोंनो मिनिस्टार होनांगोन बेनि गेजेराव जोंनो माबायावहाय रायजो सभानिफ्राय बा जेखि जानिफ्राय जोङो हजोंहाय इउनियन मिनिस्ट्रि होनांगोन दा बेफोरबायदि कन्डिसनावसो UPPला मानिगोन नङाबा हम एकला चलेगा जरुर पड़ेगा तो वी आर रेडी टू गो एलोन बाय आवरसेल्फ सिंनि खोथायाव ओरैबायदिबो ओंखारगासिनो दङ सरसा जागासिनो दङ UPPला इन्डियाजों माने राहुल गान्धीजों माखासे सर्त खोथा सावरायगासिनो दं ना बेयो नांगौ जायोब्ला हाग्रामा बिथाङानो होनो आमी BTCर आঞ্চলিক दल है जिए सरकार हबो थारलागरना आमी थाकिबो दा बावहाय जोंनि थाखाय BJPआ साबसिन कंग्रेसआ साबसिन बिदि नङा जाया गभर्नमेन्ट फैयो जों बेजोंनो बुजा-बुजी जानानै मदद होनानै जोङो किंमेकार जागोन इट कुड बी एनिबडी कंग्रेसबो जानो हागौ इन्डियाबो जानो हागौ NDबो जानो हागौ जायहा जोंजों सुबिदा बायदि जायो जों बेजों थागोन 100% क्लियार दायो ओरैबायदि नुगासिनो दङ मावनो हादों होननानै मोनसे सरसा जागासिनो दङ जे NDBखौ लाबोदों जेलनिफ्राय बख'नानै लाबोनो हादों नों नाय खोनासं रन्जन दैमारिया 2009 डिसेम्बरनि 2009आव बिथांखौ बांलादेशि राइफला डिटेन खालामदों बिनिफ्राय एप्रिलनि 30 तारिख 2010आव इन्डिया गभर्नमेन्टनो हेन्डअभार खालामदों होमबा 2010 निफ्राय 2020 सिम सोरनि गभर्नमेन्टमोन हाग्रामा महिलारि सारनिनो गभर्नमेन्ट बे 10 बोसोराव मा गराय गांसो हाया बेलाय दिनैसो हगारनो माबा खिफिदेरदों दा रायजो राजायाथ' जाम्बा नङाना एफा गोबाव रन्जन दैमारि बिथाङा जेलाव थाबाय बै समाव हगारनायनि जेबो लाहार फाहार गैया दिनै बिथाङा लाहार फाहार जादों जेसेबां रन्जन दैमारि बिथांनि गनायनि प्रक्रियाखौ मावदों होनोबा प्रमद बर' आं दहाय होनखायाखै होनबा प्रमद बर' बिथाङा क्रेडिट लाग्रा सासे लिडार नङा बिथाङा सिरि मावदों आंनि मिथिनायावथ' मास मोनफ्रोमबो प्रत्येक मासावनो मास मोननैजों मास मोनथामजों प्रमद बर'नि गभर्नमेन्टनिफ्राय रन्जन दैमारिनि केसफोरखौ सालायनायाव 15 लाख 20 लाख फैसा बिथांमोना खरसा खालामबाय थादों होननानै आं मिथिगौ दा बे गासैबो प्रक्रिया जाबोबाय थादों दा बे फिनिशिं पार्टखौ हाग्रामा बिथाङा दांदों वेल एन्ड गुड दांथों रन्जन गनायाव जोंहा बयबो रंजानाय दङ खुसि दङ दा खिन्थु रन्जनखौ गनायनि NDPनि दानि गनायफोरखौ जे गाव हारसिं क्रेडिट लादों बे एखेबारे आदुवानि फाव बेबायदि कर्ट कासारिनि केसा हाग्रामा फैनाय लोगो लोगो गयो हाग्रामा फैनाय लोगो लोगो हगारजायो बे नङा बे गोलाव प्रसेसजोंसो फैयो दा मावै मावजोब्बाय जेरेखम बे काट्रिगासानि दालांखौ दाखालि बिथाङा गावनो होनदों बेखौ UPPनिफ्राय प्रमद बर' बिथाङानो गासिखौबो मावजोबखानाय आं खालि आदार सिलाखौल' खुलिनो फैदों दा माखासे खामानिया हाग्रामा बिथांनि दिनैनि बे माबा सोरखौबा NDP हगारनाय रन्जन दैमारिखौ बख'नो नागिरनाय उमुक गायसननाय बे गासिबो आधा खिस्रा 70% 80% प्रमद बिथाङानो मावखानाय दा बावहाय बिथाङा बेखौ कन्टिनिउ खालामदों वेल एन्ड गुड साबायस खुंथाय गोमाजानायनि उनाव UPPL दोलोआ लोरबां जागोन नामा जिहेतु जोङो दासान्दि मेल मिटिंफ्राव बारा UPPLनि मावथिफोरखौ जस होनांगौ जों नुनो मोननाय जायाखै बियो नर्मेलि पलिटिक्सआव जायो मोनफ्रोमबो पार्टियाव मोननै रोखोमनि मानसि थायो मोनसे जाहैबाय हार्डक'र पार्टी सेन्टिमेन्ट पार्टी आइडिय'ल'जि पार्टी सानस्रिजों सोलिग्रा दा बिथांमोनहा दुरबल जायाखै
आरो मोनसे ग्रुपआ जाहैबाय गभर्नमेन्टखौ नायनानै फैग्रा बे आसे फासे थाफाग्रा दा बिथांमोनहा गभर्नमेन्ट गैयिखाय दा मा मोनबावगोन मा मोनबावा बे मोनबा बोसोराव 5 बोसोराव जोङो राननानै थासिगोन नामा बेफोरखौ साननानै बिथांमोनहा सिन्था खालामदों खिन्थु मोनसे खोथाया बेनो आङो बिथांमोनखौ बुंनो सानदों पलिटिक्सआव फैयोब्ला गावबागाव चइस थायो आरो बे चइसआ जुदि बिथांमोननिबा बिथांमोना कमेन्टखौबो होनांगोन खारन गणतन्त्र गभर्नमेन्टआव भारत बायदि गणतान्त्रिक कान्ट्रियाव रावबो पारमानेन्ट नङा नोङो आमेरिकानि खोथाखौनो होनो दिनै डनाल्ड ट्राम्पआ जिबायदि हाइ स्पिरिट एखे आपफ्रन्ट बयजोंबो मोजां मोनजानाय एपस्टिन फाइल फैनाय लोगो लोगो खनसेनो लोहो लोहो लोरबां दिनै एनि टाइम बिथाङा बाग्रायजानोबो हागौ दा थिग बेबायदिनो जोंहा मामानि खोथाखौनो बुङो दिनै खोनादों जे कंग्रेसआ एबाराव राहुल गान्धीया केम्प खालामनो थाफैगोन बाहायनो संनानै जाफैगोन बाहायनो दुगैगोन लोंफागोन बाहायनो गिदिंगोन दा राहुल गान्धी प्रियंका बिब' फंबाय जुदि आसामाव फैनांगौबा बे माइनरिटिफ्रा हरलाब हरथाब लुङि बिरलायजासे सारि बिरलायजासे कंग्रेसजों खारफागोन अब्ला मामानि दोहौआ माबायदि जागोन दा बेखायनो मामायानो जाथों सोरबा हाग्रामायानो जाथों गणतान्त्रिक गभर्नमेन्टआव रावबो पारमानेन्ट नङा दा बेखायनो आं UPPLनि सोरबाया लोरबां जादोंबा बेखौ सानजानो लुबैदों जे गाबोन समफोर UPPLआ फैफिनगोन 100% गेरेन्टि गाबोन समफोर हाग्रामाया बेलथायफिनगोन 100% गेरेन्टि दा बेखायनो नैबेफोरबायदि सानस्रिखौ लानानै गोग्गो सानस्रिखौ लानानै जुदि थायोबा जोङो UPPLआवनो जा BPAवनो जा जोङो मेंनाय नङा गावबागाव पार्टि गावबागाव कनसेप्ट गावबागाव पार्टि गावबागाव आइडिय'लजि आरो फिल'सफिखौ जोङो दोननानै आवगायबाय थादों दा बियो साननैसो बे नुजादों खिन्थु लासै लासै नैबे सप्तानि गेजेरावनो बे मेंनाय आरो बानाया खारगोन होननानै आङो सानदों ओरैबायदि रायजोनि गेजेराव